दे मा ओंख्रि संनानै जाहैयो नों आंनो खिथाहरदो एसे रायजो राजाफोरनो दिनैनि बे मेलाव नुजाफैनो हानाय ओमफ्राय गय फानहैयोमोन र' ओमफ्राय बिदिनो बे जोंखौ साम'जों सबाय ओंख्रि संनायाव संख्रि होआलासिनो मानो स्राबखौ होनायमोनलाय साम'जों नङाहाय अरे कहना क्या चाहते हो नैबेहाय ना सानानै दोनदों नै बिमाया ना नांबाय मानै माथामसो नांबाय नाया नै ना फिथिख्रि फुजा जानो ओंखारदों बिसोरो हेल' एभरिवान वेलकाम बेक टु माय इउटिउब चेनेल नोंथांमोनखौ आंनि इउटिउब चेनेलाव बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय थ' बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो हेल' सिक हेल' खोनादों ना रायजो राजा नोंथांमोन बयखौबो आंनि बे खुंथाय इउटिउब चेनेलाव गासैखौबो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन आंनि बिदा फंबाय गासैखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय बे समावहाय आङो जौस्राङाव हांख्रायनानै लाबोजानाय जिनाखि जोंहा अल वर्ल्डनिनो माने बान्था मोनगिरि आंनिनो जोनोमगिरि बिमा थिंख्लि बसुमतारी होनना बुङो नामा बेनिफ्राय सिगां समाव बिदिनो गोबां एवार्ड मोनबोबाय बिदिनो सबायजों साम' ओंख्रि संनायाव माने संख्रिनि जायगायाव स्राब होनानै जोंखौ जाहोदोंमोन आरो नाफाम गोथां जाहोनायनिबो एवार्ड मोनदों नाफाम गोथांखौथ' आं जाया नाफामखौ आङो बेनिफ्राय बिदिनो मोसौ हालुवाखौबो गाइखेर सेरनायनि एवार्ड मोनदों आरो सिगां समाव बिदिनो जिनाखि दुन्दिया गोरलै बाथोन देनांगौनि जायगायाव बिदिनो खुन्दुं बाथोन देनायनिबो एवार्ड मोनदों जोंहा आइया दा बिदिनो गोबां माने इन्टारेस्टिं घटना जालांबाय आरोना सिगां समाव बिदिनो दायो जोंहा आइया माने खखाबो हेबनो रोंगौ दायो खखा हेबनायनि एवार्ड मोनहां जानानै दं मानसिया चेलेन्ज जागासिनो नै नायनो हागोन दा खखा हेबनानै बोरै मोनदों एसे खिथाहरदो रायजो राजा नोंथांमोननो ओमफ्राय नाफाम गोथांखौ बोरैहाय बबेनिफ्राय लाना फैनायमोन एसे खिथाना हरदो धेकियाजुलियाव लाना फैदोंमोनहाय बिबोनाङा बेखौनो बाथोन देदोंमोन आं आंनो मोनखानायखौ हरदोंबाय गोथांखौ ओमफ्राय मोसौ हालुवाखौ मानो गाइखेर सेरनो नागिरामोन बेनि फारसे एसे खिथाहरदो फान नालाय ओंखायनो माबार सेरनो नागिरबाय मोसौ हालुवाखौसो सेरफुलांबाय ओमफ्राय दुन्दिया बाथोन देनायालाय दुन्दिया बाथोन फिसा गाबनानै खुन्दुं खान्दाखौ दोनथुमनानै गाबोन सानानै दानोसैहां दोनसां होननानै दोनबाय पलिस्टार खुन्दुंखौ दुन्दिया खानानै लायबाय बे जायगायाव खुन्दुंखौ दोनबाय अखानायै देना होबाय जाबाय बोरायनि बागोआवसो गोलैबाय एवार्ड मोनगिरि आरोना जोंहा नै मानगोनां आंनिनो बिमा माबा थिंख्लि बसुमतारी नामा बिदिनो बे जोंखौ साम'जों सबाय ओंख्रि संनायाव संख्रि होआलासिनो मानो स्राबखौ होनायमोनलाय साम'जों नङाहाय ना गोरिजों सबायजोंसोमोन ना रौसोमोन हाथायनि मंगलबार हाथायनि ना रौसोमोन नामा ना रौजों सबायजों संनो नागिरदों ओमफ्राय संख्रि नागिरबाय संख्रिखौनो मोना दानाबा स्राब पेकेटखौ संख्रि होननानै माबायदि थेमायावबो सोखाबाय रन्जा जानोबो बयाम गिदिरावबो सोखाबाय आं दा माबार संनानै जाहोथारदों फिसाफोरा सिख्ला स्कुलाव थांदों कलेजाव थांदों सोरबा बेरायनो थांदों आंहा बुरि मानसि आथुर दा बोरायजों थाब मोनजाबा रायजाथारसिगोन आं होननानै संबाय नायो संख्रिखौ स्राबखौनो होनानै नाङा आरो होयो आरो नाङा बोराया संख्रि मिहि बायोहाय बोराया संख्रि गिदिरखौ जानानै दिन थांबाय स्राबखौनो होना होबाय आरो ओमफ्राय जोंहा जादों मेरला मा दिनैलाय संख्रिया जाबाबो गोबाब मोना होननानै बुंफ्लांलायबाय आरोना जोंहा बिदिनो बिराद एवार्ड मोनदों बे जोंहा आइया आरोना बिदिनो नोंथांमोना जुदि नाफाम गोथां जानो गोसो दंब्ला नोंथांमोना डिसक्रिपसनाव आङो इन्सटाग्रामनि लिंक हरदों बेवहाय कन्टेक्ट खालामहरबानो जाबाय नाफाम गोथाङा बोरै मोनजायो दा टेस्टिं खालामनो हागोन आरो स्राबखौबो माबाखौबो दानाबा फाथो बेगरखौबो साहा गाइखेर सायाव होफ्रांबावबाय फाथो बेगरखौबो माने स्राब होनानै सायाव होफ्लांदों बेबो बायनानै लाबोदोंमोन बोराया 10 साफात होनानै दायो जोंहा आइया खखा हेबगासिनो दं आरोना नै दा बे भिडिअखौ आङो इन्टारटेननि थाखायसो बानायनाय जादों लोगोफोर ओरैनो आइया सिगां समाव बिदिनो गोबां जोंखौ नाफाम गोथां जाहोदों आरो आं जायाखै खिन्थु सोरबा जादोंमोन आं नाफामखौ जाखाया नालाय ओमफ्राय आङो सबायजों ना रौ संनायावसो बेयाव स्राब होनायखौ मोनजाफ्लांदो आरोना दा एवार्ड मोनसिगोन नै नोंथांमोना नायनो हागोन माने बयनिबो बिमाफ्रा माने दरमा मोनालासिनो खामानि मावो आरोना दा दरमा होनाय जाया बिसोरनो जोङो ओमफ्राय हाम्फेया नै बिखुनजो
खखा हेबनायखौ नायगासिनो नोंहालाय मा जाहोखो आंनो एसे खिथाना हरदो मानगोनां रायजो राजा नोंथांमोननो दे मा ओंख्रि संनानै जाहोयो नों आंनो खिथाहरदो एसे रायजो राजाफोरनो दिनैनि बे मेलाव नुजाफैनो हानाय ओमफ्राय ओमफ्राय बेहासो एकदम जानो गोसोथारलै न' हेलौ राजा हेलौ जादों साला थ' बिदिब्ला नोंथांमोन दिनैनि भिडिअआ एसेनोसै नोंथांमोनाथ' एसेब्लाबो मिनिनो मोनबाय जानांगौ मोजां मोनदोंब्ला लाइक एन्ड शेयार खालामदो आइनि थाखाय बे भिडिअखौ जेसेबां हायो शेयार खालामना होदो माने बिदिनो आरोना सिगां समाव बै बानलु बाथोन देयोना दुन्दिया गोरलै मोननाय समाव बे समाव माने बियो पलिस्टार खुन्दुंखौनो देनानै जाहोदों जाहैदों आरोना जों उन्दैमोन आरो सम बिदिनो माब्लाबा बावब्लाथाय आङो गोसोआव दं आरो बिदिनो नाजों सबायजों संदोंमोन बेवहाय संख्रि होननानै स्राबखौबो होखांबाय बियो सानखालिखौ माने मोसौ हालुवाखौनो मोसौ गाय होननानै गाइखेर सेरनो नागिरदों फानि आरोना ओमफ्राय बिदिनो नाफाम गोथांखौथ' दिखियाजुलिनिफ्राय आनैया हरदोंमोन नालाय ओमफ्राय जोंहानि न' खाथिनि मादैनिफ्राय लाना फैदोंमोनदां बियो ओमफ्राय नाफामा मोनखानाय नामा होनना बुंनायाव ओमफ्राय गावस्राबो संखाबाय थादोंमोन नालाय नाफामखौ ओमफ्राय गावनो गोथांखौ हरबायनो ओमफ्राय गाहाबो मोनखानाय होननानै जाहोफैबाय फंबायमोनहा जाबाय आरो आंथ' नाफाम जाखाया बिदि गोबां जादों आरोना बेहा ओमफ्राय माबा साहायावबो दुन्दिया बेगरखौनो स्राब होननानैबो होखांबाय बियो बिराद जादखा फाथो बेगर जोलैनो नै डेन्जार मावथिखा ओमफ्राय 10 थाखानि बायना लाबोदों खामानिखौबो मावना होनबाबो मावबाय थायो ओमफ्राय हारसिंनो प्रेसार जालाबायो बिदियावनो बारा जायो टेनसन लालाबायो नोंसोर हेबनो रोङा नालाय बिमाया हेबलाबायो आरो जानला मोनला खामानिखौनो मावबाय थाखायो 24 घन्टा दरमा होआब्लाबो जायो दे दिनैनि भिडिअखौ नै बेहाय माने खखा हेबगासिनो दङ बेनिफ्राय नै नायदो बे लबारा थामोन आरोना फोरानजोब्बाय बेखौ गेसाव मोनामखायो सेवनाय बायदिनो ओमफ्राय नैबे ना सादों नैबेहाय ना सानानै दोनदों नै बिमाया ना नांबाय मानै माथामसो नांबाय नाया नै ना फिथिख्रि फुजा जानो ओंखारदों बिसोरो एबार सिन्दुर लानाय ओंखारबावगोनसो गोजानो सिन्दुर लानाय बायदि ओंखारो नाया ओंखारबोमारदों दैया अखा हानायखाय बिराद गिदिर जादों नै जोंहानि दुब्लिखौ नायदो बिराद मोजांखा दुब्लिया नै वाव क्लाउडखौ नायनो हागोन आंनि मबाइलखौ नोंथांमोना गोबाङानो सोंबाय थायो दै आंनि मबाइला सेमसांसो आइफन नङा आइफन बायदि नुयो आरोना नायनो हागोन माने आइफन बायदि नुयो भिडिअ खालामोब्ला मोजां फैयो आरोना क्वालिटिया नै नायदो मोजां मोनदोंब्ला लाइक एन्ड शेयार खालामदो नोंथांमोना बिदिनो गेजेर गेजेर आङो इन्टारटेन लाबोबाय थागोन नोंथांमोननिसिम दे लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय